हेलौ लोगोफोर बेलासि गोजोन बेलासिनि सम नोंथांमोनखौ आंनि सन्जिब बर' बिसानसुमा इउटुब चेनेलाव फिन खेबसेयावबो बरायबावनाय जाबाय। लोगोफोर आङो दायो दंफैयो माने जों गामिनिनो साहा बागान आरोना न' खाथियाव बारा गोजान जाया जोंनि न'निफ्राय आधा किल'मिटारसो थांबानो मोनो आरो बे बागानखौ। दा आं गोबावजों खनसेल' हाबनाय जायो बे बागान सिङाव। दिनै आङो माने बेलासिनि बार जाथावथाव भिडिअ बानायनो गोसो जादों आरोना। दा आङो बेरायथावथाव ओरैनो थास्लायस्लाय भिडिअ बानायनो होननानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। बागानखौ आं देखायगासिनो दं आरो लोगोसे आं दखानाव बेरायहैनो होननानै ओंखारदों आरोना। आरो जों लागोनि दखानखौबो आं देखायगासिनो दं, नायलांबाय थाबानो जाबाय। बेनो आरोना बागाना खमावनो 80-90 बिगासो गुवार बे बागाना। जोंनि न' खाथिनि बेयाव गोबां सुबुंफ्रानो रेहाय मोनबाय। जों गामिनि माखासे गोरिब सुबुंफ्रा बेयाव बिलाइ खायो। बिलाइआबो मोजां मोजां खालामो। दायो आं दखान फारसे थांगासिनो भिडिअखौ नायलांबाय था। जिरायदों ना आरो बिसोरलाय दखानाव बेरायहैदोब्रा। दखानाव थांला जों लागोना सिख्लाफ्रा मालाय जि मोजां जिरायदों। माथो खारखो जाम्बि गोजासोलै बिसोरो। दखानाव बेरायहैनोसो नागिरदों गावस्रा खारोसो जायालै नोंसोरजों। नुखाबायबा मा नाममोनलाय बेना नै लाजिदोंनो जाम्बिया। हे अनसुमै बियो आरो नैबे रंजालि आरो बैना मामोनलाय कुसुनजुला ओमफ्राय आजाना मा नाममोनलाय आजाना मिथिरास। ओरै नायलाय आजा साइस नुदों। दखानाव थांला फैदो दखानाव थाङोबा बेरायनोसै फैदो। हा नोंस्रा दखानाव हाबलां दखानाव बेरायहैनो जों लागोनियाव। जों लागोनि लामा बे रावबो बानायथारालै एसे हाग्रा बारि नुखायो आनदेबलाबनो। दखान मोनफैबाय आरो ना आङो नुहुरबायानो दखाना। नालाय नै जों लागोनि दखाना जों गामिनि दखान आरोना बियो। हाबलां दखान जिरायदों भिडिअ बानायदोंलां नै। दायो आं दखानाव थांगासिनो दं साहा लोंगोन आरोना। मा मा मोनजायो नायनि मा मा फानो जों लागो दखानाव। जों लागो दखानाव मा मा मोनो नायदो। बयलार दानो आरोना बेयाव। जोंना दखाना जों लागोनि हाबलां दखान आरो बे।
साहा दखान आरो ना बे लोंदे बांसिन सेसांलायगौ आनिया जोंना मा सावदों आनि बिराद गोथौ सावदों नै जोंना आनिया सावगासिनो बिदि खेबनानै थाखा मोनबा हामगौलै